गुड मर्निं गाइस मैयानि भिडिअ'आथ' बिराद बेस्थ'नि गेजेरजों क्रिटिकेल जानानै थांबाय आङो होफिननांगौ जानानै थांबाय मैयानि 15 तारिखखौ आङो 16 तारिख नुदों दिनैसो 16 तारिखआ खिन्थु 16 नभेम्बरखौ बर' थुनलाइ सान होननानै मिथिखायो बेनिफ्राय मैया हगारनाय भिडिअ'खौ आङो 16 नभेम्बरा दिनै होनफ्लांदों मैया समावहाय आरो दिनै होनफ्लांदों गामोनसो होननांगौमोन खिन्थु बर' थुनलाइ साना 16 नभेम्बरखौ जायो बेखौ मिथिखायो बेनिफ्राय मैया 15 तारिखखौ 16 तारिख नंफ्लांगासिनो आंहा बेनि थाखाय सरि लोगोसे इम्पर्टेन्ट खोथाया जाहैबाय थारैनो इउपिपिएल दोलोआ सान्तिखौ बंग खालाममारदों नामा बिनि सिगां जे बाथौ गुथुम आरो बर' थुनलाइ आफादनि गेजेराव जेबादि कन्ट्रभार्सि जादों बेयो जोब्बाय आरो बेबादि कन्ट्रभार्सि जानायखौबो लुबैया निमाहा बिलायनायखौबो लुबैया मिलायनानै थानायखौ बयबो लुबैयो दा नैबे बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथां नीलकान्त गयारी बिथां सारनि बुंनायखौ ससे नायग्रोदो मोनसे बाथ्राखौ नोंथांमोननो फोरमायनांगोन जे बर' थुनलाइ आफादनि जेनोखि 64थि बोसोरारि जथुम्मानि अक्ट' बेखौ लानानै गोबां दावराव दावसि जाबोदों आरो जोङो बर' थुनलाइ आफादनि हिसाबै आङो जेब्लानाखि 27 अक्ट'बराव डिमाकुसियाव जेब्लानाखि मोनसे मिरु मावफुं आफादनि मेल जादोंमोन आं बावबो निमाहा बिदों आरो आं बेयावबो बुंदों जे मानो बिदि लानाय जायामोन डेटआ 28 जानुवारिया मानो बाथौ सानाव गोलैखो बेफोर खोथाफ्राबो जोङो फिननायखौ होखादों 13 अक्ट'बराव जेब्ला जोङो सावरायदोंमोन रावबो आफादनि मेल जादोंमोन आं बावबो निमाहा बिदों आरो आं बेयावबो बुंदों जे मानो बिदि लानाय जायामोन डेटआ 28 जानुवारिया मानो बाथौ सानाव गोलैखो बेफोर खोथाफ्राबो जोङो फिननायखौ होखादों 13 अक्ट'बराव जेब्ला जोङो सावरायदोंमोन रावबो गोसोखांनो हायियाव बे जाथाया जादों बेखौबो आं बुंदों दा बेनि उनावहाय जोङो जेब्लानाखि 7 नभेम्बराव जेब्ला जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि मानिजाथाव आफादगिरि मानिजाथाव गाहाय नेहाथारि मानिजाथाव बोसोनगिरि बिथांमोनजों जोङो जयैनो डिमाकुसियाव सावरायदों नाथाय गोबां सावरायदोंब्लाबो जोङो जोबथा गोरोबथायाव फैनो हायाखै आरो बिनि उनावहाय जोङो नुबाय जे ससियेल मिडियायाव गोबां बाथ्रा बर' थुनलाइ आफादनि सायाव बुंदों जों हेंथा होननानै बुङा बर' थुनलाइ आफादनि सायाव गोबां बाथ्रा बुंदों बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिनि सायाव बुंदों गाहाय नेहाथारिनि सायाव बुंदों नाथाय बर' थुनलाइ आफादा सोरबा आफादगिरि सोरबा गाहाय नेहाथारिनि आफाद नङा आरो बेवहाय जोङो जिफोर बाथ्राखौ गाहाय नेहाथारिया बुङो आफादगिरिया बुङो जोङो हाउसनि गनायथिनि गेजेरजोंसो बेखौ बुंनाय जायो बेखायनो आं खावलायगोन जे जायफोरनाखि ससियेल मिडियानि गेजेरजों बर' थुनलाइ आफादखौ खोब रायबाय बिथांमोना गावसोर साननानै नायथों जे बे रायनायफ्रा बेसेबां जुक्ति जादों जायाखै बिथांमोना सानना नायथों नाथाय जोंहाबो मोनसे सेन्टिमेन्ट दङ जोंहाबो मोनसे गोसो दङ जोंहाबो मोनसे साननो हानाय जोंहाबो मोनसे गोसो दङ बेखायनो जों बर' थुनलाइ आफाद आरो बेखायनो बर' थुनलाइ आफादखौ जोङो माहारि आफाद होननानै बुंबोनाय जादों बेयो मोनसे अराजनितिक मोनसे आफाद नाथाय थुनलाइ आफाद हिसाबै खामानि मावनांगौब्ला सरकाराव जायखि फैया बिथांमोनजों खाथियाव थानानै जों खामानि मावनो गोनां जायो दिनै बेखौबो बुंगोन नामा जे बर' थुनलाइ आफादा राजनितिजों थांबाय होननानै बुंगोन नामा बिथांमोननियाव निश्चय बिथांमोना साननानै नायगोन बे बाथ्राफोरखौ दा जोङो बेखायनो गासैबो खोथाखौ सानै हयै जोंनि मानिजाथाव सिबिजाथाव बाथौआरि बिथांमोना जेरैबायदि दुखु मोनबाय जोंनि देरलांनायाव बिथांमोना जोबोद गाज्रि सोदोब बाहायनो गोनां जाबाय गाज्रि बाथ्रा बाहायनो गोनां जाबाय जोंबो दुखु मोनबाय आरो बिथांमोना दि इसेबां गाज्रि सोदोब बाहायनो गोनां जाबाय गाज्रि बाथ्रा बाहायनो गोनां जाबाय निश्चय बर' थुनलाइ आफादा बे डेटखौ लायामोनबा बे अक्ट'खौ लायामोनबा बे रोखोम बिथांमोना बुंनांगौ जानाय नङामोन आरो बे रोखोमनि जोंनि गेजेराव गोरोन्थि साननायबो फैनाय नङामोन होननानै आं दिनै बुंनो लुबैदों दिनै जोंहा गासैबो टिमानो दङ बर' थुनलाइ आफादनि गासैबो टिमानो दङ आरो दिनै जोङो मिरु थुनलाइ आफादनि मोनसे गोनांथार हरखाब मावफुं मेल लानायनि गेजेरजों जोङो डिमाकुसि जथुम्मानि जि अक्ट' बेखौ जोङो एखेबारे आवगायनानै गुनत्सब दंब्लाबो जोङो गासैखौबो जोङो मा होनना बुङो सेक्रिफाइस खालामनायनि बाथ्रा गैया बेवहाय जे आनजादनि बेलायावब्लाबो जों दिनै लाहैनो गोनां जाहैबाय आरो बे अक्ट'आनो जाहैबाय जानुवारि दाननि 10, 11, 12, 2025 जोङो बेखौ सानथामनि हाबाफारि लानानै
माने जों खुंगोन डिमाकुसि बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया ओरैबायदि मोजां मोनसे जथुम्मा जागोन जेरावनाखि जोङो हानायमानि साबसिननिफ्राय हामसिन जों खालामनो थाखाय नाजागोन आरो बेवहाय जों गासैबो बर' फिसाफोरखौनो जोङो सोरखौबा नागारनानै जोङो दोननानै बे खामानिखौ मावनो लुबैयाखै गासैबो बर' फिसा गासैबो धोरोमारि बर'फ्रानो जोंनि बर'आव जेसेबां धोरोमारिफोर दङ जों गासैखौबो समान नोजोरजों जों नोजोर होयो जों सनमान होयो जों मान होयो जों बिथांमोनखौ खावलायदों दा दिनै बिथांमोना बर' थुनलाइ आफादा 28 जानुवारिखौ लानायनि थाखाय माखासे जिल्लाफ्राव माने माइरं हराखै बर' थुनलाइ आफादनो 14 नभेम्बराव फैगासिनो दं गाबोननो जागोन 14 नभेम्बरा दिनै बिथांमोना खुंनो हाया होननानै जोंनो खोन्थाहरदों बेसेबां दुखु गोनां खोथा बियो दा बेखायनो जों निमाहा बिदों जे बे रोखोमसिम थांलायनाङा बर' थुनलाइ आफादा आं दहायनो बुंखादों मोनसे अराजनैतिक मोनसे आफाद बियो धोरोम सायख'यै मोनसे आफाद बियो जों बहाय धोरोमारि गाब जों मालाबाबो खोलैनो हाया आरो बेखौ जोङो सोरबा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सोरबा नेहाथारि बुंनाय बाथ्रा नङा बियो जोंनि बर' थुनलाइ आफादनि संबिजिरावनो बे बाथ्रा दंखायो बेखायनो जायफ्रा दुखु मोनबाय जोंनि आगोलनि अक्ट' लानायाव बिथांमोननिसिम जों निमाहा बिबावदों खेबनै जाबाय बर' थुनलाइ आफादनिफ्राय निमाहा बिनाया दिनैबो बिबावदों गासैबो बाथौआरि बिथांमोननि सेराव निमाहा बिदों आरो जायफ्रा गाज्रि सोदोब बाहायनो गोनां जाबाय बिथांमोननि सेरावबो निमाहा बिदों मानोना बिथांमोना जोंनि सायाव जोबोद गाज्रि सोदोब बाहायनो गोनां जाबाय गाज्रि बाथ्रा बिथांमोना लिरनो गोनां जाबाय माने मिजिंथिदों डिमाकुसि जथुम्मा जाय जथुम्मायाव जोंहा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा बानजाय आफादनि आफादगिरि बिथाङा दिनै हानाय माने मोजां खामानि मावनो थाखाय नाजादों जोंनि बिटिआरनि मानिजाथाव मावफुं सोद्रोमा मुस्रि दावबायसो बर' बिथाङानो मावफुं आफादगिरि 28 थारिखमोन जानुवारिनि माग दाननि 2थि मंगलबार दावखोनानै बे जानुवारियावनो डेटखौ लाफैबाय खारना जाहैबाय बे मोनसे डेटनि थाखायनो गन्डगला सोमजिदों नालाय दा बेवहाय बर' थुनलाइ आफादनिफ्राय खुनु निमाहा बिलाइनांगौनि गोनांथि फैया सावरायनानै समादाननिसो गोनांथि फैयो दा अब्लाबो बिथाङा बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि जानानै निमाहा बिहरबाय जावले जावले आरो जायफोर दुलाराय बाथौ गौथुमनि बिथांमोनाबो निमाहा होलायनाय थानांगोन मिलायलायनानै ज' खारन बर' हारिनिनो बियो मोनसे आंगो गौथुम मोननैबो एंगार हायै बाहागो बे हिसाबै बिथांमोनाबो होखायो आरो होखागोनखा निमाहाखौ होनांगोन लोगोसे बिथांमोननिफ्रायबो जे बर' थुनलाइ आफादनिफ्राय फोरमायनाय बादिबा माखासे कमेन्ट्सफोरखौ हामजाथारै कमेन्ट्सफोरखौ हरदों नाथाय बिदि नङा बेबादि जाहाथे कमेन्ट्स फैलायलाया जेराव सावरायनायनि गेजेरजों समाधान जायो बेखौ हानायखिनिखौ नाजा स' मा सानो नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय थेंक इउ फर वाचिं